कखायहाय जों जेता नुगमानि जेता सिमानि मिया महाराजा प्रेस मीट खाइकिया प्रेस मीट खाए बोलते सारा विश्व आबो खनाका प्रेस मीट जो ताम हुई महाराजा साका 3 दिन परे आबो रेजाल्ट आउट नाय बुसु जरती कोबे बुसु जरती कथां केंद्र सरकार बुसु जरती सयकिया आबो केंद्र सरकार न साखलायनाय महाराजा जे सामान कगनि मुले कगना आंमा साव द्वितीय तो कक बसाका ताबक एकमात्र सामाजिक नि जे कत रंग तुई आबरंगनि द्वितीय तो कखायनाय बंनि कैसा सय साकर नांनाय हाय हिनि महाराजा जे सामानि सांबादिक रंग जे सामानि आं आबनो पयतो थांगो विश्वास खायो कबो कबो न अंतत पक्षे 50% ले कबो इंसिनाय जेहेतु प्रेस मीट खाई साई दंमाबा आबो तो सारा विश्व ननुकजाक सारा विश्व प्रमाण अप्रमाण मूले आं विश्वास खायो महाराजा जे कक सामानि आबो कबो 50% आगकजाक मानसिना ग्रेटर त्रिपुरालेण्ड हाय हिनि खाखायोता तबे अनेक बरक मानसिया सानि न जे बाजी फटका खाइकिया आबो खाइमाने अथन 50% न उंसिनाय हिनि महाराजा नि जे कक बा प्रेस मीट नि जे कक न विश्वास खायो न मिया बाजी फटका सगलाय हिनि आं विश्वास खायोता आंबो आबोनि पक्षे बाजी सकमान पक्षे आं निजिबो जेहेतु 50% आगो खाबा गथं कमन उंटंखाबा मुनसिनाय हिनि आं कायसा खा विश्वास खायोता थांनाय बिसिराव जों नुखा थांनायो आइपिएफ नि जराव बरमुराव लाहार कासुलायै लाइमानि यागुलो टिप्रालेण्ड मांका हनै अबहाय टंथक लाइमानि कानि आमसायराव वा कुंटक कानि सालायलायमानि किन्तु टिप्रालेण्ड आप्रो मारा मानखा माया इ हासेनि जत लुकुराव नसिबो अबहाय तुमुं नङै टंका आबनि फिरमुं बाहायनि इन वान सुमुं बगो आबो बाय म फेरो साका एनसी देबबर्मा याख्लिक ग्रीन सिग्नल मांखा अर्थात याख्लिक जत तंमानि जत कासाय थांगै खतल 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 खाय जत कासाय थांनो नामानि अ याख्लिक एंसा काखा जों ताबो केंद्र सरकार बायसिमिसे सालायना जिनि बाकी तंखौ इंग्लिश बाय सातारि रेखांखायबा आबनो काहामखौ बुझि स्लाबिया ताबले त्रिपुरालेण्ड मांखा हनै अनेक बरक बुल खाइकिया किन्तु आबो बाय मिया प्रेस मीट खाय सामानि सामाजिक खरक जाबाय सामानि ते प्रेस मीट खायमानि आबो बेस कम दंगो महाराजा सामाबाय एनसी सामानि आबो बेस कम दंगो एनसी सामाना आबो इंग्लिश बाय सामाबा सिं बरक बुजियांगै आबो बुल कुटिं मानो मले सत्य वास्तव गथं कमन गथं खाकजा ओंखायनो आं खाखायो आबो इ अमाहाय थंरनि हाबारा तिप्रा हास्तेयाव जे उरुमुरु नां तंमान जराव तिप्रा हास्तेनि जत लुकुरो बबाहाय वान सुकमुं निनि पब्लिक रकनि ओपिनियन बाहाय जे बीजेपी बाय तिप्रा मथा हापां खाकिदा जाओ ना जाया बबाहाय फिरकमुं बीजेपी बाय मथा कैसा भारत ने संविधान मते जेता महाराजा नाय तंमानि जों जेसा राजनीति फां खायतन जे भारत ने संविधान नि मूले जे चलिया जे तंगिया बन बेआईनि इनकाय महाराजा जे सानमानि मांखा अंकाय अर्थात ग्रेटर त्रिपुरालेण्ड मांखा अंकाय सरकार थांगै एलेक्शननि बा कोalition खायनानि आबो जथेष्ट बान्ता कारण रिनाय रिखायसे माननाय इनकाय रिनाय बे माननाय बर गथलायनो नांनाय बे जे जागा रि सिरिखा नों सानमाना रि रेखांका नोंबा आं गथेखौ साबा गथनाबा निसय बीजेपी पार्टी थाना नां कोगुइ दङता आंखा हाय हिनि दङ फांतन आबो आं नायो आइ जुकक ने ताव दुनिया वालाय माने बुलाय माने
সগলাই মানে তুই কিসা সানামো তুমি ওয়ালাই মানে বুলাই মানে এক চুয়ালি আব রাজনৈতিক বিষাক্ত ব কাইসে বিশে ব কাইসে হিংসাছে অর্থাৎ নিনি চেয়ার না আং সেগै आंनि चेयार ना नों सेगना नाय तो हांकाय बा आंबो जाजें नाय आंबो ए मा आंनि चेयार से नाय न बबो ओइ कनेक नों बोसा आसुक थिनजाने ए आं वासा आसुक नायसिने नि बबो नाय न अ चेयार सेगलाय मान कारण न वालायो बुगलायो सुलायो ए आबनो तिनि चाया चाया नै हिनपा न किन्तु राजनैतिक नरबाय सिमिया राजनैतिक गरम बमा खायनाय सत्यब दंसिनाय मिथ्याबो बमा दंसिनाय हायाखै राजनैतिक कन्टिनिउ राजनैतिक हिमानि अर्थ न एक्चुअली राजनैतिक अब अनेक बड़ बुझिया ना राजनैतिक राजतंत्र राजनैतिक हिमानि अखा भारतनि जे संविधान दंमोन संविधान मुताबिक मा चलिनाय बनसे हिनो राजनैतिक ठीक है अराजनैतिक गणतंत्र जखन राजनैतिक गणतंत्र हाबजांका गणतंत्र गण बरक तंत्र नियम नोंथाङा गायबा जार जार नियम खायना मोचंते आं मा नों चेयार आचंना मोचं नों नि चेयार आचंना मोचं आथिखाय बरक गनगल अंलाय न हुक सकलाय तबे कायसा बामफ्रन सरकार फाइ कायसा नर टांगरिखा बीजेपी फाइ आबो सुक्र बिखा आबो साबन खति आबो देश दिन खति आथिखाय 10 টাকা माखा 10 টাকা रि हकायबा माइनास जिरो दंनाय ब्ला जिरो फल दङ जुनिया बर' रक राजनैतिक तैनो आबो जिरो फल दङ आबो न चिनि खबै जाया ता itu tabu nung je saka doma राजनैतिक ni bisingo no abo kebo ruik langke tai kubun bodol phai sukrubo ne sokrobo saya an jiरो ungu जिरो tabu i environment je nubi tongkhaje takuk bai takuk kami kaisani hai keba bota bu phayung abo hai punto राजनैतिक na asuk torjaka tibra hasteo tika saro ha abo no ama hai asuk torjaka takuk bukuk sini railia बुथारलाय टपथारलाय बुलाय टपलाय नि तंखा abo ke chini society bagi kaham da hai keba chini society o kaham ke naithok ke thangani ngangke tamo bo bai ke chung khai chini dofa chini society hamnai nungbo bai ke wansu ni opinion bai चीनी सोसाइटी सिमिया सारा भारतवर्ष सारा विश्व न कायसा आनि जाथायनि आं जानाय आं मा फाताखौ बहो सरकारना आं केन डिपेंड खाया निर्भर खाया आनि जाथायनि आं जानाय नि जे बर' हिन तंनाय ब सरकारनि कोनो दाबि दावा नाया जे बर' पेखा गया ब बयनो सब समय निर्भर खाय चलनाय आबंखा 2 नम्बर बरक जे 1 नम्बर बरखाय आनि जाथायनि आं जानाय आं सरकार तरकार सामिया बाबु फाताखौ बखुन आं केन निर्भर खाया आनि खायते आं खायने आनि जाथाय आं जानाय हिन तंनाय बरक बकन दिन सरकारनो बासाया एंका पार्टी ति थाङै बुलाय तलाय तंगिया पार्टी खाय बुलाय माने तलाय माने कारण अरो तेके हे नुगजागो सरकार फाइके आंका आनि सरकार फाइके आनि सुबिदा नि सरकार फाइके नि सुबिदा सुबिदा नो बरक सेले रंनि आबो कायसे चिंता आनि सरकार फाइके आंका आनि सुबिदा नाय अब बरक सेलेसि एकाय निन सरकार फाइके निन सुबिदा ना आबो का बरक सेलेनि कायसा गसे आबो नि 2 नम्बर बरक से 1 नम्बर बरक जे सरकार फाम फाइते आनि जाथाय आं जानाय आनि खायते आं खायनाय आनि साइ अर्थात मनता बिनि स्वनिर्भरशील आं साइनसेजों निजिनि बायथां आं साइनसेजों बाजानाय नि नाय बरक बयबे वालाय बुलाय सलाय खाया काय राजतंत्र तो पार्टी तो तिनि फाइनाय खाना थानाय न नोंबा आं तो पार कायसमा तंनाय नोंबा आं बय तो ताखंमा तंनाय बले थै तो काकमैया ग्रामबो काकमैया देशबो काकमैया न म देशमा तंनाय नों कगो तंगो चिनचुचु बर राजु सामानि त्रिपुरा हावा नों बर खारि यंनाय नों बरले खारि यंना बा दसाला आबोनि बागैनो जों सरकारनो निर्भर खायै जों निजिनि जाथायनि निजिमा खायनाय सार्थकनि बागैसो आबो वालाय बुलाय सकायो देशनि सार्थक आबिया चाकरी मांखा आबो देशनि सार्थक गया न खुंचा मांखा आबो देशनि सार्थक गया देशनि सार्थक तम 6-7 जिल्ला परिषद मांखा आबो ग्रेटर त्रिपुरा लैंड मांखा हस्तांतरित जमीन फ्लट मांखा आबो से देशनि सार्थक
आबोसे देशमा हामजानाय बरक कायसा नगनि बागै कायसा चाकिरिनि बागै बखा व्यक्तित्व सातकसि आबो छेले दावलियानि बखागस थांगो 2 नम्बरनि बरक म 1 नम्बरनि बरक या जे बरक देशमा हामजागो जे बरक देश नि बागै ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड नि बागै दाबी खायो त्रिपुरा ल्यान्ड नि बागै दाबी खायो हस्तान्तरित जमिन नि बागै खायो जे जके एनआरसी बा सीए नि बागै जे बरक राजनीति खायो जान दिगो जीवन दिगो बस देश न हामजानाय बरक नों तिनी सागै सागतै तब कक्ठा किचमा सचिनाय नों निनी धर्म एक रकम राजनीति एक रकम आब्रो गोचैया नों समाजना हामजागनि हाना हामजाखाय नों समाजनामा हामजानाय समाजना हामजाखाय नों बंशनामा हामजानाय नों हानाखा हामजागमन समाजनाखा हामजाया नों बरक देशना खाय हामजागमन बरक मेक इन इंडिया तामनि हिन ताब किसा साथायख्लायो मेक इन इंडिया जे जागा भारतबर्षनि बा त्रिपुरानि राजनीतिक धर्म न जे कोनो प्रोडक्शन बाहिर थांगै जे प्रचार खाइमु जे बन्स मेक इन इंडिया मेक इन इंडिया तामनि हिन अ जागा थांसबो निजिनि जिनिसना निजि उत्पादन मा खायना निजिनो थांगै प्रचार मा खायनाय आंखा हाइकै चंगुता ओंखाय ताबो दरना चिनि कायसा त्रिपुरा मथाहिनि हिमानि आबो चिनि अररि चिनि मेक इन इंडिया नि कायसा अंश ने आं चंगु ताबो जों त्रिपुरा मथाहिनि तुमुं शिलंगा थां खायमांखा बांलादेश थां खायमांखा विभिन्न जागा थां खायमांखा आबो चिनि प्रचार चिनि नाम आंखा हाइकै चंगु ताबो ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड मान थांबो त्रिपुरा कायसा ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड मानखा आबो चिनि सुनान हाइकै चंगु नोंजे फासिं साका जे जिल्ला परिषद बचों अको खायनो मानखा ताबो महाराजा जे त्रिपुरा मथानि फासिं ति साइ खरां ति साइ तमाने जतन खानचां दे एडिसी न त्रिपुरा मथानि फासिं ति कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सानै दङ एडिसी न ताइबो पावर देखनै दङ ताबो तुमुं न इ जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बिसिंतै भारतनि संविधान नि बिसिंगो दंगै एडिसी न कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रनानि बागै डाइरेक्ट फंडिंग है के बा गोबांमा मानथाय जे महाराजा तो साका ईस्टार्न नागालैंड नि एकटा एग्जांपल आबो हायना थाङै दङ नि जे साका ताबो एडिसी हापांगो नों डाइरेक्ट फंडिंग बा इनर लाइन परमिट अंगे गोबांमा आमहाय जेटा इंडिया गवर्नमेंट नि जे एडमिनिस्ट्रेशन दङ नों के बबो हाय मुचुं जे एडिशनल डाइरेक्ट फंडिंग ताम मुचुं जे इ जे कन्स्टिट्यूशनल नि बिसिंगो जे खबजाक दंमानि रायदानो तयैनाय एडिशनल बबो हायके नों कतर खायना मुचुं एडिसी अंखा नग बिसिं नग बुसा बुफा कायसानि बुसानो काय रिखांका आलाका अंखरि माहाय पूरा बुकोन दिन ब स्वयं संपूर्ण हिनमिया और ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ऑटो अथतम स्वयं संपूर्ण ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल आंखा आबनसे बोल ने आं चंगु केन बोल बुं फार्मा बोल बिनि मीनिंग बाय yang tomung gothokya bumung khaim tongkha kishno tomakhai nini chikong tongkha kishno tong to tonglia abo hai angkha edisino chongu karon bai hiba edisino de sajon khaina prosan otonu hunkai otonu ni othongkha soyong sampurno angkai ba soyong sampurno ka bo sarashtra doptor ma tongai bo rashtra doptor ma tongai bo otho doptor ma tongai ble otho doptor sikrai जे जागा जों भारत स्वाधीनता माखा भारत स्वाधीनता खायतेन ताम दंबा अर्थ दप्तर दङ सामाजिक दप्तर दङ स्वराष्ट्र दङ राष्ट्र दङ आ चारटा माखांखायनो बन स्वाधीन ओमफ्राय जे जागा जों अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हिन दङ अ जागा नि स्वराष्ट्र दप्तर राष्ट्र दप्तर अर्थ दप्तर से कग्रे हिनखायबा बाहायके बन अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हिनमा Autonomous District Council himan abo actually bung by bin busak gogot heko nika ora mana Autonomous District Council na tabo khai mana direct funding tao se direct funding ko direct funding ning
늘 판치 그래 능 어토니 কোনো 어디가 그래 뭐 허가지 능 만나는 그 바이게 어토는 옹마 다우스 다이렉트 펀딩 포 예 डायरेक्ट फंडिंग मांगखाय अब काहामने आंचुंगो तबे अरा हाई दंगो अतमा डिस्ट्रिक्ट काउंसिल न बदनं तुमंग टेरिटोरियल काउंसिल खायनांखाय न ताब 18टा दफ्तर न तेहा न बारेरि रिमानो अब कायसा खायमानो इंगाय ताव मने खायदि निने पुजी बा स्वराष्ट्र दफ्तर में एक कोन दिन कोनो राज्य ने अब जैसे सस्तवे अस्तदांग तो पंचदांग तो जैसा मानफान अब एक्चुअल इंडिया जोंरंग करको जे विभिन्न राज्य रको बंजा स्वशासित जिला परिषद बकिछुया बाहाय किछुया आगे एक समय स्वशासित जिला परिषद में अपलोकाय स्वशासित जिला परिषद में कांकाय जोंनो अनेक किछु जिनि सुबिदा उनाय जिनि आइति लाई थानांकाय जिनि जागाति लाई थानांकाय जों टैक्स मारिनाय जिनि अरने बुहां कायसे तारनांकाय जों टैक्स मारिनाय जिनि अर खनि कायसे तंखांकाय एडिसि एरे खनि काय तंखांकाय जों टैक्स मारिनानि जों आगे रगो जों परितंफोर रगो जों छात्र जीवन रगो राष्ट्र जिखै फैया टीएसएफ खाय आंबो 7 बोसोर बेकार दं फैया चाकरि माय आंगै आपरो रगो जों मजो स्वशासित जिला परिषद के मांखाय जों अनेक किछु जिनिस सुबिदा दङ किनि तिब्रासानि थांमाना मत किनि दङ हनि जों एक समय साका तबे जों नायनोखि आबो बाय 20-25 बोसोर नायनोखि आबो किछुया आबो नक बिसिं नक बोसोरसे आबो गुन्डा सङै बिसना थमा हाइता आबो सिको आबो हाय ओंगै न ताबो आबो ने फिल्म मब याखौ नै ताबो तिनि किछु समाजनि सिगित बरर ताबो ग्रेटर त्रिपुराल्यान्ड छारेसा तेसठी दफ्तर फैगला स्वराष्ट्र दफ्तर अर्थ दफ्तर राजस्व दफ्तर फैगला नै ताबो ग्रेटर त्रिपुराल्यान्ड जुमा सानलायो कखाय अरते केहा तंखौ तामु ग्रेटर त्रिपुराल्यान्ड मा सान आगे पूर्व पुरुष राजानी बुआ बुहा सब बोल खैया बरबे एक समय पार्लियामेंट एमपी साखा बर्तमान अकक सैमिया और बिनि बुमा बिबु कुमारी देवी और स्वराष्ट्र मको चाइ राष्ट्र दफ्तर चाइ थांका बर्तमान अकक अजरक सैमिया दशर जतामु अकक सैमिया पूर्व पुरुष किनि चुचु बरा राशि रक बोल खाइमन बगैन चिनि बुआ बुहा बोल खाइमन बगै जों ताबो ग्रेटर त्रिपुराल्यान्ड हिनि सानो एक ग्रेटर त्रिपुराल्यान्ड सानो कोनो अर्थ सखिया अब एडिसिओ नंगे जे पब्लिक हिसाबै एडिसिओ तामो दाबि मान खांके नों गागानि नि वान सुमुं बाहाय जे अरो एडिसि नि बिसिंगो ताबु जे नों खामानि मानथाय जेनि आगे एडिसि सस्त तसलि पानदि सिक्सिदल पानदि आपुरो मान खांके नों थांगो ताबो काबो थांलिया बरो बुसिखा इंगे ताबु is a constitutional solution महाराजा सानि तमन बिसिमन तामो मान खांके नु माने निनि हाजिमन तागा अरे एडिसी खाय स्वराष्ट्र दफ्तर राजस्व दफ्तर अर्थ दफ्तर मानजे खा आंकुन खायपन चाजाय अर्थात निं जे जगह 63टा दफ्तर दङ ताबो 16टा दफ्तर है दंखना नन 40 तारिख नन 45 तारिख आबो फान से स्वराष्ट्र दफ्तर राजस्व दफ्तर अर्थ दफ्तर में एक कोनो लाभ ग्रेटर त्रिपुराल्यान्ड खाय ताब स्वराष्ट्र दफ्तर तंगाय राजस्व तंगाय अर्थ तंगाय बजतन तंगाय स्वयं सम्पूर्ण बस ऑटोनोमस स्वयं सम्पूर्ण राजस्व बसे स्वराष्ट्र स्वशासन बसे